6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे प्रभिन्सियेलाइजेसननि जि बेयाव दफा दङमोन थांनाय 5 बोसोराव 10 खान कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों बिसोरनि पोस्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों जाय इनकाम्बेन्ट बा टिचार बा प्रफेसरा मावनानै दङ बे पोस्टफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय बिथांमोननि क्राइटेरिया आरो क्वालिफिकेशननि आधाराव एनरलमेन्टनि आधाराव दा जोंनि दाबिया दङ जे 10टा कलेजल' नङा जिखिनि कलेज हायर सेकेन्डारि हाई स्कुल एमई स्कुल एलपि स्कुल दङ बिटिआरनि बेलायाव बर' आरो एसामिस माने प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल्स इन बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव बर' मिडियामनि स्कुल्स दा आसाम सरकारखौ जोङो नारसिनबोदों जोंनि दाबिखौ जों लाखिबोदों आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव चिफ मिनिस्टार लेभेलाव रनज पेगुनि लेभेलाव गोबां माइनस जालांबाय बे माइनसनि आधाराव प्रएक्टिभलि बिथांमोना खामानि मावनो होननानै जोंनो कमिटमेन्ट होबोदों आरो बेबायदिनो बिथांमोना जोंनिफ्राय डेटा बिदोंमोन जे बेसेबां स्कुल दङ बेसेबां इनकाम्बेन्ट बा टिचारा बेयाव साख्रि मावनानै दङ टिचिं आरो नन टिचिं दा बे टिचिं आरो नन टिचिंनि डाटाखौ जों होबाय पार एनाम एनुवेलि बिथांमोननि सेलारि हेडनि माने जि बाजेट बियो 200 कोटी टाका नांगौ जोंनि प्रिलिमिनारि एसेसमेन्ट आरो हिसाबाव बेखौबो जोङो होनाय जाबाय जे माने हाजारनि माने गोजौआव जिखिनि माने स्कुलफोर दङ दा बेयाव गोबां क्राइटेरियानि स्कुल दङ आं बे लेभेलाव बुंनो नागिराखै खोथाया जाहैबाय जे आसाम सरकारा आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लानानै पलिसि डिसिसन लानांगौ आसामाव मोनसे कमिटि दादों बे कमिटिया नायबिजिरफिननाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे कमिटिनिबो जों होबाय दा रिसेन्टलि गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बे कमिटिया बा सोलोंथाइ मन्थ्रिया अफिसियेल डेटाखौ बिथांमोना लाफिनदों आरो जों खावलायगोन आसाम सरकारा गोख्रैनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ मावनांगौ माखासे टिचारफ्रा धरना होनाय जों नुदों बियो स्वाभाबिक टिचारफोरनियावबो मा जाहैगोन स्कुला थांगोन ना थाङा नेशनेल एजुकेशन पलिसि फैनायनि उनाव गोदान माखासे खान्थि नियमफोर फैदों बे स्कुला सार्भाइभ जागोन ना जाया सार्भाइभ जायाबा स्टुडेन्टआ बहा थांगोन गावसोरनि भबिष्यतआ मा जागोन गोबां टिचारा रिटायार जालांबाय दा बेखौ लानानै आसाम सरकारा बिटिआर एकर्डनि कमिटमेन्टनि आधाराव 6.3 खौ गोख्रोङै मावफुंनांगौ आरो मावफुंहोनांगौनि थाखाय एबसुआ मैया जोङो एबसुनि केबिनेटआव जों रिजलिउसन लादों गोख्रैनो गिबि मन्थ्रि गोख्रैनो सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमगोन आरो बिथांमोना मा बुङो जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ कन्टिनिउ खालामगोन बा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ बिसोर कन्टिनिउ खालायगोन ना खालाया बिनि सायाव जोङो कुइसन सोंगोन जों बुंदों जे फेस मेनारब्लाबो प्रभिन्सियेलाइजेसननि प्रसेसा आवगायनांगौ आरो बेखायनो सरकारा कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावनांगौ बे बिथिङाव बिटिआर काउन्सिलखौबो आं खावलायगोन जे काउन्सिलनि सरकारनिफ्राय जाहाथे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लानानै आसाम सरकारखौ नारसिनो आरो बे मोनसे पलिसिनि आधाराव जाहाथे प्रभिन्सियेलाइजेसना कमप्लिट जायो बेखिनि बाथ्रा मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स ब्यूटी एंड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।